बमा थरसे लस जालायबाय सालाबाबो सबबो गासै सोबाना फापर बायदि दाब्ले खालामगोन आं बुथारनाङा बे सिखाखौ मैगं थाइगं हाग्रा मिरामिस सिखा नंदों नामा नोङो माबादि खाफाल लानानै उजिखोलै आं आफा ओइ मानसि गोरा गोरा फैदोंब्रा एसे खोन्थाहरलाय एग्जामाव गोरा गोरा फैयाबा मा ओंख्रि जाखो माखो सोंनाय फैयो नामा सिरि सिरि लिद फै जालालै नोंजों येस आंबो सोरनिबा फिसाय जानो मोनसिगोन थोद जाम्बि जानला मोनला होनथारो गावहा दाबायदियाव आमेरिकानि प्रेसिडेन्ट फैनानै नों बेखौ गारदो आंनि फिसाजोखौ लादो होनबाबो लाया आं है बे हाखौ मानो एरखुलाबायखो आदा नों बे सिलाय गुलि गावगारनायखौसो आस्थाम दाहैनानै गाननो एरफुदों जों पुलिसफोरजों जानो लोंनो सुख मोना होननाया नोंमार बुस्थु नामालै साला आंखौ फुथानो कन्ट्राक्ट लाग्रा बे स्किम मोनदों आंखौ नोंना बाराद्राय जाबाय दे मा बाराद्राय बेहा आथिं आखाइ गैया नामा हारसिं मावनानै लानो चाइनानिफ्राय बम लाबोनानै नोंसिनि न'आव बेफ्रुहोगोन आं नोंसोरबो थैगोन आंबो थैगोन चाइनानिफ्राय लाबोयोना जापाननिफ्राय लाबोयो ओंखारलां जायगा गैया नोंस्रा बे न'आव मास्टिनि पास जाबा चाइनायावसो फरायनो सानदोंमोन आङो सिमांफ्रानो मोनसेबो जाफुंला बहाबा फायखाना सुग्राफोर साख्रि मावो नामा फायखाना सुग्रा नङा पुलिस अफिसार आं जाबा जानानै लाइ बिसिग्रा नङा नांगौबा आंखौनो बुनानै खिबु गोजा खालामजोब मा खिबुल' मोदोमखौनो गोजा खालामजोबगोन आं मोगथां आं नोंखौ फोथायो नायबाय था थैब्लाबो जेना नैबे मोगथाङाबो लांफैथारगोन आं नोंसाजोखौ खावनानैबाबो लांफैगोन आं थैब्लाबो जेना मोजां मोनबाय खुलुमबाय बयनिसिमबो आं नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैगौ मार्च दाननि 10 अक्ट'खालि बिरफुं महिलारिनि लिरनाय डाइरेक्सन होनाय आरो प्रडिउस खालामनायाव ओंखारनाय थैब्लाबो जेना बर' सावथुनखौ निब'आव होनाय जागोन बेनिखायनो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय निब' एपखौ डाउनलड खालामना 70 रां होनानै थैब्लाबो जेना बर' सावथुनखौ नायनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोन्थों